जोंहा शुटिंआव थांनो ओंखारबाय, रेडि जाबाय। नै एक्ट्रिसआ ओंखारगासिनो आरो नै साइडआव दङ बेबो एक्ट्रिसखा, लोगोसे थांफानो नागिरदों। लतिफ केमेराखौ नै सोगासिनो, रेडि खालामगासिनो बिथाङा। आरो नै जोंना मेकआपमेना एक्ट्रिसआ थांनो नागिरबाय, ओंखारबायानो। स' लोगोफोर नायलांदो, जागायनोसै भिडिअखौ, नोंथांमोना नायदो। माखौबा हाजोआव मिनिथारदों गावहा। जोंना बेनि शटआ जोब्बायानो, जोङो दा दस्रा फारसेयाव आवगायलांसै आरो जोङो दा थांनो नागिरबायानो। स' लोगोफोर, आं नोंथांमोनखौ आसा खालामो जाहाथे बे भिडिअखौ मोजां मोननानै जाहाथे लाइक, शेयार, साबसक्राइब आरो कमेन्ट हरनो दाबाव, जाहाथे जोबजासिम नायलाङो। स' लोगोफोर, जों होमबा थांबाय थानोसै, नायलांबाय थादो भिडिअखौ। लतिफ केमेरामेन, वाव, बाकी मोबाइल रहीजा, soko, Rasulda cameraman, oh cameraman boleh makeup man, hai go, Boria, aktilis, apa aktilis, ternyata udah hain tuh bra. दायो जोङो जायगाखौ मोनबाय लोगोफोर, नायदो जायगाया मा सिस्टेम, मा भिडिअ खालामनो मोजांथार। ओंखायनो जोंबो दा बेहाय लाफैदों। बिराद खस्थ' फैनांदों आरो ओंखाम उखैनाया जाला आंहा। नै एक्ट्रिसआ, दैया मोजांथार सेर सेर, नायबाय थादो। स' लोगोफोर, बेहाय दा ड्रननि शट लानो नागिरदों। नै ड्रना बेनो, दा दिनै हिर' हिर'इनफ्रा नाव गाखोबाय। जाखाया फार्स्ट टाइम नालाय, ओंखायनो बिदिनो जादों लोगोफोर, गोदान नालाय लासैनो नाजाबाय थानोसै। फार्स्ट टाइम नालाय ओंखायनो जायाखै, दासो फार्स्ट टाइम ओंखारदों नालाय लासैनो नाजानोसै, उनाव मा जायो, जागोन ना जाया नाजाबाय थानोसै जोबजासिम। जोंना बिनानाव थिख्लिया माने गावखौनो गाव दा स्टाइल लागासिनो। बिनानाव थिख्लिया नायगासिनो दङ नै गावखौनो।
बिनिया जोब्बाय दा दसथायाव लाहैबावनोसै जोबथ'लायबाय दसथायाव थांसै थांफैबाय नामा आदा थांखि ड्रननि शट लागायसिगोन बेहाय दा ड्रनखौ सालायसिगोनानो सालायबायानो ड्रनखौ गोजौआव बिरखोबाय आं लासैनो नुगोन र' ड्रनखौ माबायदि बिरदों माबायदि मादों आरो हनै हिर'फ्रा दै गेजेरावसो दंखायो लाना थांबाथाय गैला नै ड्रना नायदो लोगोफोर स' लोगोफोर भिडिअखौ बेहायनो फोजोबनो सानबाय आङो नोंथांमोनखौ आसा खालामो जाहाथे बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना होदो आरो शेयार खालामना होदो आं दा बेहायनो भिडिअखौ फोजोबनो नागिरबाय नोंथांमोनहा जाहाथे आंखौ हेल्प खालामो होमबा थाथ'लायसै नामा बाय बाय